আগরতলা হইতে রক্ষাঙ্গানী বিশ্বজিৎ যে অধীন কাঞ্চনপুरनि जे घटना थुयै सरकारनि सामुं बरफ कोनो सिद्धांत करियां मानि बागै बाक्सा बरफ जे आइन यावती शाखा और सरकारनि पलिसिन और बाक्सा बरफ और खरक्सा बरफ थैजाखा आबनो रगै जे खरक्सा एकदम निर्दोष बरफ विश्वजित ओ जरा मानजामानि बागै ओ जरा एजिटेशन खायनाय आंदोलन खायनाय बरंनि बाक्सा बरंनि यागो बरफ थैजाखा बरफ फैमानि जे काखकजोंनि विश्वजित बसुमतारी तकिफलिमान नाया तफानो बाहाय खायै जे विश्वजितनो जरा बुथारनाय बा जे कारण थैमानि आबो जाते सरकार विचार व्यवस्थानि खारतै जाते बनो नि न्याय जस्टिस जाते मनातै अकग्न सं पुला दिनैते दिसाय दङ तिनि गणमुक्ति परिषदनि इ नुकुटी जलानि कुमारघाट महकुमानि नेतारक और पुला दिनैते करमि दङ तफानो जों खायखा बे आबाद बाहायखायो जों राज्य बेरेंगो बाबत हिसाबै राज्य सरकारनि थानियाव जों जानो चाकरि मानना थानाय आबुनि लगे लगे जरा दोषी बरंनो बुथारनाय जरा खून खायनाय बरंनि शास्ति तंगनान मावनाय आबुन लगे विश्वजितनि परिवार जुदि बिदि बिहित बुसासिनिया बिनि बुखा दङ बुमा दङ बरंनोबो जाते सरकार सरकारी नियम निबिखिन्थै आमति अंखाय आमति घटना अंखाय जे जों बामफ्रोम सरकार दंथ'बो पुलिस बा आमति जे आरक्षा बेदेकनि अबरंनो जों बजेसक दिन जे चाकरि खायमाननाय 60 बছর थागिया साक बजे बेतन माननाय आबनो जों आमति खायै अनेक पुलिसनो जों दिखा गाव जागाबो जों जेएमपी गणमुक्ति परिषद अकक दिसानाय जे विश्वजितनि बयस थाबुक मात्र 26 ओंखाय ताई 34 বছরबो चाकरि खालामो ओ 34 বছর बिनि जे बेतन होनाय आबो नंसन बिनि फेमिलि न ताई बिनि बिहिगनोबो चाकरि खायसा खायनो नंसन आबो जों बाबिदि सानाय जों और खायखाथिनि रुखासुन जे बरफता जों किफिलि मानिया किन्तु जे बुखाबाय करंनि जे बिनि बुङा बुफा जे একটা बुक्सा अंखा आबो बिसिङो जाते একটা अनसुं मंथन जेना बरफ दङ बिनि लगे खाय कमायथों